जतन खुलुमबाय क्या आं दिनै मीडियानि बिसिगां फायमानि मूल कारण नोंखा लाइथानाय 17 तारिखनि सिमी त्रिपुरा हास्ते ताय बारा थाकतनि गोरों जागाव गोबां कोकनि वातै नबार फायमानि बागुई चिनी विशेषकर चिनी त्रिपुरा हास्तेव बेलायखै अरन्दिक लायबायख्या स्कूल कॉलेज प्राय ऑफिस रक बहायनो खायनानि उनु सेप साप करिङै थांगा तामनि बागै हिमालय तैलो मानि बागै बिसि खलक मानि यागुलो ताख्लायनो जतनिसे गोबां अ जराव वातै बेलायखेनो फायख्या अ वातै फायमानि बागै चिनी विशेषकर चिनी कामी आमचाइनि तैसारकनि तै बेगलायै कुकमलमै बेगलायै नखुक बायबैख्या लामा जायजर बायबैख्या गोबांमा स्कूल नग्रक वागबायख्या आबनि लगे लगे फेरान जेटा कारेन्टनि खुटिरकबो हायनो खला लामा रकबो क्लायबैख्या आबनि बागै चिनी बरक विशेषकर चिनी त्रिपुरा हास्तेव ताबुक जरा 30 जना मत थैख्या आबनि बिसिङाव चिनी बरकनो गोबां हायमा दङ कारण चिनी बरक हाथाय तलाव नक थाङै दङ समतलक तंया तंनाफानि जे जागा करै बनि बागै जखन वातै रूप वामनि परेंखाना हा नरमबै वागै चिनी बरक आगे थैबायख्या आं साननाय माखा मसे चिनी विशेषकर चिनी रों फोरोंनाय रक आंनि डिपार्टमेन्टनि जरा रों फोरोंनाय रक शिक्षक ताई अशिक्षक कर्मचारी रं आं अवनतिनि कयना मुसुम फायदि जों जे ताखु बुखुक सं नखु कुरिङै दंबायख्या मासाया मानिङै दंबायख्या दै लं साजाक गोबांमा बेराम मक्लाय दंबायख्या बन सुबानानि बागै जों जत पालबाक साख्लायै तामातिया फिन तामातिया सिन तामातिया निया हिन हियावै जत कर्मचारी रक जों जतन थांजाख्लायै फायदि आ आमसारगो थांगै जों माइरु माइख्या रिसुम रलायनो एवं रलायनायनि बागै जत रों फोरोंनाय रक विशेष गानि रों फोरोंनाय रक आं कयो रों फोरोंनाया बादेबो चिनी गोबाङा सरकारनि कर्मचारी रक दङ बरनो आं कयो बरक जतन फायदि नरगले किसुम बिसाफान मानि तंजा माबा जोंबो जा मानसाक सुबालाय दङ आमसाया थाङै जान आमसाया थाङै अ जरावनि आमसायानि आमसायनि करै जत आपद माने बिपदक लायजागनाय न सुबाना बागै जों जतन फारि साकथालायनो ताई जरा विशेषकर जरा बुबाग्राना हामजागै दंनाय रक नरक नुखना चिनी बुबाग्रा ननो मेसेज रखा नरक जा मानवानि नरक रिबायदि नियाखायबा फायदि जों ग्रुप खायै जा मानवानि तलांलायै जों बंनि गोसखांबा थाङै बासावै बंनो सुबालायनो हामबाय सर ताबो सुगरते निनि डिपार्टमेंट जे स्कूल ते स्टूडेंट कुनु बसगरते तेरा मुंब्रक बिसि तेरा क्राइ डॉक्टर ताबुक जरा तो आं निर्देश रेखा पीओ तारपर एडिशनल सीओ नो जों साका चिनी जे 29 टा जे ताबुक चिनी आईएस ऑफिस दंमानि आबनि आन्डाराव जे ताबुक 1633 टा जे स्कूल दंमानि बो रुमनग्र नस्तंखा आबो रिपोर्ट जों जेतु स्कूल बन्द दंथमाबा जों खूब सम्भवत बसकांनि 28 तारिख बिसिङाव कमप्लीट दंगोन जों आबो जखन कमप्लीट नाय आ रिपोर्ट जखन माननाय आबनि परेनो जों स्टेट गवर्नमेंट न बा सेंट्रल गवर्नमेंट न जों चिठिनो जों हरनाय दाक्ति खाय आ स्कूल न रक सामदामन तो गोबांमा हस्टेलनि साइड वाल रक काख्लायबायख्या लामा रक काख्लायबायख्या बाबो रक्ट जों किसु चिना रक फायसबायख्या खबर गाबो ताबु का खबरनि न तैनो जों ताबुक त्रिपुरा चिनी जत इंजिनियर नबो
एडिसिनी जत इंजिनियर जों साका स्टिमेट खालियै बड़ बड़ बुस्थु तामो खतिंखा आबनो स्टिमेट खाइदि कागज रिहदि जोंनो लगे लगेनो जों और स्टेट गवर्नमेंट चिनि आबो तो फान्ड क्रय स्टेट गवर्नमेंट आरो सेंट्रल गवर्नमेंट थानि जों आबो रहरजांनाय हेंगाय जे परिवारक खतिंखा आब्रनो जों बाके चुबायमान आबो जों ऑफिस रो खलमानि परेनो जों वान सलायनाय दा ते कैसे टीएफ है का कर्मचारी संगठन थानी जोंफोर जत बसखांगो बासानानि बागे कोख्या अब सदर यूएस नि अब हाके पाट खा कोनो सदर सुदुर करे आनि कय मुंगा सारा त्रिपुरानि चिनी त्रिपुरा टीएफ नि चिनी जत ब्लक आबंगा पॉलिटिकल ब्लक जेमन विधानसभा भित्तिक चिनी जे ब्लक पामाने जत ब्लक नि चिनी आदम रो आरो तो चिनी जत कमिटि दंगय आं टीएफ नि कोनो मुंसा इंचार्ज बुया हाइफानो मा कयमानसि जेहेतु साइथां अंकाय ताबु जतन से कबांगको अंकाय सिनि टीटीए दिसिनि रों बेदागन बिसि बांको आबोनि बागै सिगां तिन नर्मि बुसखांगो फायै जत टीएफ नि सिनि सेंक्रा ग्रगनो बरमनि माया गोनां खा गोनां रगनो जतन आं बंनो कन्या बागै दं बुसखांमा फायो फायदि जों जतन मुंसा लायै जा मानमानि जों रां फैसा माइरं माइखा रि जमरलायै जों पालखै जों थांलायो जेखाने जोंनि बर' बिरमानक लाय दंखा जों आरो थांलायै बावनो सबालायो आबो सुथुनि नर्थ वेस्ट दलाय बा साउथ निकरै बेसिबाग जोंनि खतिंखा साउथ गुमुटिओ साउथ बाय गुमुटी आरो बेलाय बेलायखा खतिंखा आबन परे जांगो उनुकुटी रगो वेस्ट को कबांगमान उनखा हाइपार आबन से जत्न से बेसिबाग उनखा साउथ बाय गुमुटिओ सर मैं कैसे नुखा सिनी त्रिपुरा हास्टेनि सीएम सर डॉक्टर मानिक साहा रामनगर थांगै साइलाकनि सेग्याफोर काउका तैनो खुंजा तांगरि जनाय तै थैनायनि बाबो फानो बातारि जनाय ताबुक सिनी कैसा अंको त्रिपुरा सरनि खरजन नुखुंबो फाना ताखो जते रांरि रंनि सगुनिनि व्यवस्था करि को सीएम नि बखाखै अबरे ताबुक खानाय बेलाखेरा हामबाय दिनो कक्समान तै जों जेखाने जों साइमानो पुइलाव जों सिनियर उनका तेलेमुरा साकमागात दरबोखना सामप्लाय पुइला थिजाका सिरिसाय खरकसा बहु स्टूडेंट आं तिनी मिया बंनि प्रेस मीट नुखा एडुकेशन डिपार्टमेंट नि बिनि डिपार्टमेंट ऑफ खरबुसु थिका स्टूडेंट थिमार खबर जातो मजे खबर रिनि साव आबो क्लास 9 परि दङ क्लास 9 नंना स्टूडेंट गाबनि लगे लगे ओ सगामो जेखाने 7 जना एकलगे थिमा जागा बसिन स्टूडेंट दङ गाबतिरो कम्पेसेशन रामनगर जवाब जे रांनि मारि दिवो जों कयनाय राज्य सरकार अर्थिक समपरिमाण चिनि त्रिपुरा जे परिवार थैबायका आ परिवार नक टांगै ताय रां रानि दं आबो चिनि डिमान्ड दंनाय जुदि आबो जुदि बरमानि आंखाय जों चिनि बुबाग्रानि बिसिंथै जों बरनो सारिनाय जेसे कायपानो उथों जों आबोनो आदायसे माखायनाय किन्तु गभर्नमेंट बखाखै साखलाय जाखा जत नुखुंगोन माननाय हनै ताफो जरते थांगै बनाया को सिनि सीएम त्रिपुरानि गै ताफो जरते कुनु खुश खबर ना हाजागिया कुनु हनै लुकुरबो सिलजि दं ताको ताबुक तो साइथांगा अ जराव तो सीएम दि मिनिस्टर खुंदी जत डिपार्टमेंट नि जारा डिपार्टमेंट तै तमार जों जत से जापिक लायना ताबुक सीएम तो हेलिकॉप्टर गुरिका हेलिकॉप्टर तो बसु 200 मिस नुखलायो आसल जो परिवार एफेक्टेड एरिया बरक जो तामखाय साइ तंखा तामखाय नों तंखा आबरक तो जत जागा तो पुसुगिया जे ब्लक बा विभिन्न एसडीएम बा डीएम रन जे दायित्व माने आ दायित्व बर सঠিক पालन खाया जे जों नु माने गोबां जागा नंनि बिसिंथिनो जों नुखा ताबुक जरा कोनो प्रशासनिक नि बरक आसुक एकड़ के हजार एकड़ तैलमय हासिंसा बोले रुई चिनि जत ताकलायनि जे हुबार नि आसुक परिश्रम खालाय आसुक रां खरस खायमोन बेबां नष्ट थांखिया ताबु पर्यन्त हुबार बेदेन बिसिंथै ताबो जों साजामार मुयाखौ गोबां कारेन्ट खुटि रक प्राय एक सप्ताहनि ऊपर कारेन्ट सिंगां दंखिया ता कोइनो साजायाखौ कारेन्ट डिपार्टमेंट नि गनाय माने पावर डिपार्टमेंट नि गनाय जे मुसु खतिंखा बा मुतिं तंखा बा जों जुद्धकालीन जों सामख्रां दङ हाइके दङ इराइके दङ
অবরো কিছু ল্যাবস নব বিশেষ করে চিনি এরিয়া চিনি বরং এরিয়ারও সবচেয়ে তাও পর্যন্ত অরব বি মাতৃশূলা বালজি কক বাইখাই নিনি হানি তাবুক যে নুক তমাখাই নিনি হানি নুক জাগै दं जों जा एदिसे हापां किसा मिसा जे तंमानि बाय आरो जोंनो डाइरेक्ट तुंगनि हयते ताव अमाखाय কোনো जोंनो फेसिलिटि जायगा चिनि कोनो आलादा खायरां जायगा गाय ओ आलादा खायरां যদি মানি थां हांकाय जों बसिन याक्ट्रि गोबांमा जाखाना बरफ थांगे जों आ जागा थाङै जों बांनो सबासु खायमा खामता केनु ता पର୍ଯ୍यন্ত अमतिरक मुयाखौ अमनि बागै स्टेट लेभेल जे अमनि तुइ जे आसक लेमानि आबनि फला तामुंनो चिनि तो मिनिस्टार रो थांगा एमएलए रो थांगा थांगै ताबु सर्वदलीय मिटिं खायमानि यागुलो तामो तामो स्टेट नाजागनो आबो ताबु जरानो सानाय जरानो जोंना सिंलाय दं हामबाय सार ठीक আছে